खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो 5 सेप्तेम्बर 2020 मायथाइयाव जानाय जेईई आनजादाव केन्डिडेट नील नक्षत्र दासआ गाव आनजाद होआलासे गुबुनखौ आनजाद होहोदोंमोन। बे खौरांखौ नील नक्षत्र दासआनो गावनि सासे लोगोनो फनाव खोन्थादोंमोन आरो बे फनाव रायज्लायनाय अडिअ'आनो ससियेल मिडियायाव भाइरेल जाखांनायनि उनाव पुलिसफोरा केन्डिडेट नील नक्षत्र दासखौ हमदोंमोन नाथाय आनजाद होग्राखौ हमनो हायाखैमोन। गोलाव समनिफ्रायनो आसाम पुलिसफोरा नागिरबाय थानानै मैया नील नक्षत्र दासनि जायगायाव जेईई आनजाद होग्रा प्रदीप कुमारखौ दिल्लीनिफ्राय पुलिसफोरा हमनो मोनबाय। हमजानाय प्रदीप कुमारखौ मैया दिल्लीनिफ्राय आसामसिम लाबोबाय आरो दिनै कर्टआव नुजाथि होगोन। सासे 5 बोसोरनि गथ'साया लिफ्टआव थैनो गोनां जादों। बे दुखुनांथाव जाथाया मुम्बाइनि धाराबियाव जादों। साथाम गथ'साफोरा गंसे लिफ्टआव गाखोनानै गेलेनानै लिफ्टनि नाम्बारखौ थुयै 4 थालासिम फैदोंमोन। 4 थाला मोनफैखांनायनि उनाव गिबियाव सानै गथ'आ लिफ्टनिफ्राय ओंखारनानै दंफांनि दरजाखौ बन्द खालामनानै गालांदों। उनाव 5 बोसोरनि गथ'आ ग्रिलनिफ्राय ओंखारबायमोन नाथाय दंफांनि दरखौ फांनानै गालांनायनि थाखाय गथ'साया दंफांनि दर आरो ग्रिलनि गेजेराव नांथानानै थायो। उनाव लिफ्टआ गाहायथिं थांनायाव गथ'आबो एक्सिडेन्टजों थैनो गोनां जायो। बे दुखुनांथाव जाथायजों थैनाय गथ'सानि मुङा हजाफा शेख 5 बोसोर बैसोनि आरो सानै गथ'साफोरा बिनिनो बिब' आरो बिनानावमोन। क'क्राझार जिल्लानि उफ्रा जिल्ला बेंगिरि देबेश्वर बरानि हेंथायै सासे आइजोआ गाज्रि आखु दिन्थिनाय आरो बुथारनायनि धमकी होनायनि थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव केस फाइल खालामदों। क'क्राझार टाउननि 4 नं वार्डनि थागिबि 32 बोसोर बैसोनि सासे आइजोआ हा-हुनि खामानि लानानै जिल्ला बेंगिरि अफिसाव फैदोंमोन। बेयावनो उफ्रा जिल्ला बेंगिरि देबेश्वर बराया गावनि सरकारि क्वार्टाराव आइजोखौ खामानिनि थाखाय रायज्लायनो होननानै लिंहरनानै लाङो आरो रुम मोनहैनाय लोगो लोगोनो गाज्रि आखु दिन्थिनायजों लोगोसे आइजोआ हेंथा होनायाव आइजोखौ बुथारनायनिबो धमकी होदों। उनाव आइजोआ खुनुरुखुमै अफिसनिफ्राय खारग'लांनानै फिसायनो खोन्थाहैनायाव फिसाया क'क्राझार पुलिस थानायाव केस फाइल खालामबाय। बेराफारसेथिं उफ्रा जिल्ला बेंगिरिया बुंथिदों दि बियो जेबो गाज्रि आखु दिन्थियाखै, आइजोआ फान्दायनायनि फावैसो बेफोर खोथाखौ बुंदों। बेनि थाखाय बरायाबो क'क्राझार पुलिस थानायाव गांसे लाइजाम गथायदों होननानै खौराङाव मोननाय जादों। जाथाया बेसेबां सैथो, सोर सैथो खोथा बुंदों बेखौ सोराङाव लाबोनो थाखाय पुलिसफोरा नायबिजिरनाय खामानिखौ दा मावगासिनो दङ। 200 रां मोनैनि थाखाय सासे मानसिखौ गावथारदों। बे जाथाया इउपिनि आलिगढ़आव जादों। आलिगढ़नि आनसार आहमेद 30 बोसोर बैसोनि सासे फालांगि मावग्रा मानसिखौ सिनायनाय मानसियानो गावथारदों। गिबियाव दुथां आसिफआ आनसार आलीनाव बाइक बिग्रोदोंमोन। बेखौ आनसार आहमेदआ माना खालामदोंमोन। बिनि दसे उनावनो 200 रां बिदोंमोन। बेखौबो हरनो माना खालामनायाव पकेटनिफ्राय पिस्तल दिहुननानै आनसार आहमेदखौ गावथारदों। पुलिसफोरा दा गावथारग्रा आसिफखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दङ। खौरांनि बायदिब्ला आसिफआ सासे ड्राग्सनि निसायाव थाग्रामोन, बेखायनो बेफोर गाज्रि खामानिखौ गोरलैयैनो मावनो हादों। पुनेनि कंपनी सीराम इन्स्टिट्यूट अफ इन्डियाया अक्सफर्ड इउनिभार्सिटी आरो एस्ट्रेजेनिकाजों लोगो नांनानै बानायनाय कभिड-19 भेक्सिन कविशील्डखौ इन्डियायाव ट्रायल खालामगासिनो। बे कविशील्ड भेक्सिनखौ ट्रायल खालामनायाव चेन्नाईनि सासे 40 बोसोर बैसोनि मानसिया बे भेक्सिनखौ लाखांनायनि उनाव देहायाव गोबां जेंना एबा साइड इफेक्ट नुजाथिदों होननानै अजद दैखांदों आरो बेनि थाखाय गांसे लिगेल नटिसनि गेजेरजों कम्पानिनिफ्राय 5 कौटि रांबो दाबि खालामदों। बेराफारसेथिं सीराम इन्स्टिट्यूट अफ इन्डियाया बेफोर गासैखौबो नंखाय होननानै फोसावदों आरो 40 बोसोर बैसोनि बे मानसिनाव सिगांनिफ्रायनो गोबां बेराम दंखायो होननानैबो फोरमायथिदों। सीराम इन्स्टिट्यूट अफ इन्डियाया गावसोरनि मानहानि एबा कम्पानिखौ बदनाम खालामनायनि थाखाय गांसे लिगेल नटिसनि गेजेरजों 40 बोसोर बैसोनि बे मानसिनिफ्राय उल्था 100 कौटि रां दाबि खालामदों। बेनि अनगायैबो सीराम इन्स्टिट्यूट अफ इन्डियाया कभिड-19 भेक्सिन कविशील्डखौ सप्तानैनि गेजेरावनो इमारजेन्सियाव बाहायनो हानाय लाइसेन्स दिहुननो थाखाय एप्लाइ खालामगासिनो होननानैबो बुंथिदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो बे बोसोरावनो कभिड-19 भेक्सिनखौ मोननो हागोन होननानै बुंथिदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। नागालेन्डआव सैमा बेदर फाननाया बन्द थाथ'बावसिगोन।
जिब जुनारनि थाखाय खामानि मावग्रा एमपि मेनका गान्धीआ नागालेन्डआव सैमा बुथारनाय आरो बेदर फाननायनि हेंथायै गांसे लाइजाम गथायनायनि उनाव नागालेन्ड सोरखारा थांनाय 4 जुलाइनिफ्रायनो नागालेन्डआव सैमा बुथारनाय आरो सैमानि बेदर फाननायखौ अफिसियेलि बन्द खालामनानै होदोंमोन। बेनि हेंथायैनो सैमा बेदर फाननायनि लाइसेन्स गोनां फालांगिरिफोरा बे बन्द खालामनायजों फालांगियाव गोबां खहा जादों होननानै गुवाहाटी हाइकर्टआव गांसे पेटिशन एबा गोसोखां बिलाइ गथायदोंमोन। दा गुवाहाटी हाइकर्टआ जेब्लासिम नागालेन्ड सोरखारनिफ्राय गोदान नियम फैया अब्लासिम नागालेन्डआव सैमा बेदर फाननाया बन्द थाथ'गोन होननानै फोसावबाय। आफगानिस्तानाव सानसेयावनो दाबनै आलदा आलदा जायगायाव बम बेरनानै गासै सा 34 आफगानिस्ताननि सिकिउरिटि फर्सफोरनि जिउ गोमादों। रिपर्टनि बायदिब्ला उदखारिफोरा आफगानिस्ताननि गजनी प्रभिन्सआव गंसे गारियाव बेफ्रुहोग्रा दोननानै गंसे मिलिटारि केम्पनि खाथियाव लांनानै बेफ्रुहोदों। उदखारिफोरनि बे बेफ्रुहोनायाव गासै सा 31 सिकिउरिटि फर्सफोरनि जिउ गोमादों आरो सा 24 सिकिउरिटि फर्सफोरा जोखोम जादों। बेनि अनगायैबो गुबुन मोनसे जाथाया आफगानिस्ताननि खोला जाबुल प्रभिन्सआव जादों। बेयावबो गंसे गारियाव बेफ्रुहोग्रा दोननानै जाबुल प्रभिन्सियेल काउन्सिल चिफ आताजान हाक बायाननि गारिखौ टार्गेट खालामनानै बेफ्रुग्राखौ बेफ्रुहोदों। आरो बे जाथायाव जाबुल प्रभिन्सियेल काउन्सिलनि चिफ आताजान हाक बायाना जोखोमल' जानानै जिउ गोमानायनिफ्राय रैखा मोन्दों, नाथाय बिथांजों थाफाग्रा सा 3 सिकिउरिटि फर्सफोरनि जिउ गोमादों आरो सा 23 सिकिउरिटि फर्सफोरा जोखोम जादों। बे मोननै जाथायनि सायाव रावबो उदखारि हान्जायानो दासिमबो सिमान लाथ'वाखै, नाथाय तालिबाननि आखाइ थानो हागौ होननानै सन्देह खालामदों। बेनि सिगांबो आफगानिस्तानाव गोबां बेबायदिनो गारिजों बेफ्रुहोनाय जाथायखौ खोनानो मोनबोदों। छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायाव नक्सली उदखारि हान्जाया सिआरपिएफफोरनि कब्रा बेटेलियननि सायाव बमजों गाग्लोबदों। बे गाग्लोबनायाव सासे जवाना जिउ गोमादों आरो सा 8 जवाना जोखोम जादों। थैनाय जवाननि मुङा एसिस्टेन्ट कामान्डेन्ट नितिन भालेराव, महाराष्ट्र नासिकनि। जवानफोरा हरनि 10 रिंगासो समाव अपारेशन खालामनानै फैबाय थानाय समावनो नाक्सालाइ हान्जाया बिसोरखौ गाग्लोबदों। जाथाय जाखांनाय लोगो लोगोनो गासैखौबो फाहामथायनि थाखाय हेलिकप्टारजों रायपुरनि हस्पिटालसिम लांदोंमोन, नाथाय बेयावनो हस्पिटालनि सिङाव नितिन भालेरावआ जिउ गोमाहैदों। सासे जार्नालिस्ट एबा खौरांगिरि आरो बिथांजों थाफाग्रा सासे मावथिखौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा न' सिङाव दरजा फांथेनानै सावथारदों। इउपिनि बरलामपुराव जादों बे गाज्रि जाथाया। माखासे सिनाय मोनै दुथांफोरा जार्नालिस्ट राकेश सिंह आरो मावथि पिन्टू साहुखौ दरजा फांथेनानै सावथारदों। बे खौरांखौ मोननानै पुलिसआ फैनाय समाव दरजाया साजों साबि मारिनायमोन आरो बै समाव बिसोर सानैबो थैथ'वाखैमोन। उनाव फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम लांनायाव बिसोर सानैबो जिउ गोमाहैदों। थैनायनि सिगां जार्नालिस्टआ माखासे खोथा बुंथिदोंमोन। बिथांनि स्टेटमेन्टखौ लानानैनो पुलिसफोरा दा साबाखौ बे केसआव आखाइ थानो हागौ होननानै हमबाय आरो पुलिस डिपार्टमेन्टआ दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।